The person you are speaking with has put your call on hold. Please stay on the line. आप जिस व्यक्ति से बात कर Esto será ya. Esto será. The person you are speaking with. Esto नंलाय हेलौ Esto हेलौ hello hello औ खोनादो अ दं ओमफ्राय र' खोथाया माने नोंसोरथ' 2 लाखनि भितराव मावनायावथ' आधा खालामगोन होननासो मावदोंमोन नोंसोरो ओमफ्राय दायो नोंसोर मानो गासैखौबो लुगैजोबखो नों सोर सज'ना सोर आं बेनि बिब' नङा गासिबो लुबैनो माने खोथाया जिउमानि जागोन हो जिउमाजों बुंखानाय सिगाङावनो हो खोथाया दा बेबायदि बुंबाथ' जाया होमबा जों सेक हरामोन ना जोङो बे बुस्थुखौ गोजौनिफ्राय डाइरेक्ट फैनाय बे प्राइमारिनिफ्राय फैनाय नङा बुजिबाय आरो नोंसोर प्राइमारिनिफ्राय मोनोबा बे बुस्थुआ नोंसोर मोनखायामोन प्राइमारि लेभेलनिफ्राय मोनखाया नोङो बिटिसि आव 24 लाख मानसि दं 24 लाखाव 5,000 मानसि मोननाय नों सानलाय सिन्था खालामलाय 5,000 मानसिल' होदों ना बिटिसि आव नङा मावनाय समाव मोनसे बुंनानै लांबाय डकुमेन्टसखौ नङा दा जाना लाङाखै फैनाय नोङो उनाव नोंसोर नङा बिदि खोथाखौ लुगैजोबबाथ' जाया खामानिखौ सोरनि आंनि नामाव खोथाखौ चेकआ आं फैदो सन्जिनानि नाम नोंसोरनो मावबाय दे आं मानिबाय हा औ औ आदा नोंसोरनो मावबाय आं मानिबाय दा औ सन्जिनानि नामाव 2 लाख मोननायनि बेहा औ दागो थाबाय नंगौना नङा औ औ बे 2 लाख मोननायनि दागोआव नोंसोरथ' फैसाखौ ओरैबायदि लांजोबनो नागिरदो बिदिथ' मोजां जायाखै बिदि खालामनायाथ' नै नोंसिनिया खोनासं आंनि खोथाखौ खोनासं नोङो आंनिफ्राय उन्दैसिना जागोन बुजिबाय हो बिनानाव आं बुंनाय जाबाय बुस्थुखौ बेबायदि बुजिजायामोना जों बेनि नामखौनो हरामोन आरो सन्जुनानि नामखौ दानखाबाय अलरेडि बे मानसिया लोमजादों होननानै नोंसोरसो अननानैसो होदों हरदों नोंसोरसो बानायदों बेबायदि खोथाखौथ' दा होनबा बोरै जानो नोङो बिदिथ' मैयानो मावनाय समायाव नोंसोर मोनसे होननानै लांबाय डकुमेन्टसखौ मावबाय दा जाना फैनानै नोंसोर एफा बेबायदि खालामनो नागिरबाथ' बिदि जाया नोङो नोंसिनियाथ' बिदि खोथाखौ खालामनाया नङा मोजां जायाखै खोनासं आरो खोथाखौ जिउमानि खोथाखौ जिउमायाबोथ' थगायदों मा थगायदों जिउमाया मा थगायदों जिउमायाबोथ' 10,000 जादों बेखौथ' जों मोनाखै आंथ' मिथिया नों आं भुल मोनाखै जानो खालामनो हागौ खिन्थु बिनिफ्रायथ' आगोलनिफ्रायथ' लांदोंना 10,000खौ बेखौ अलरेडि लोमजादों बिखौबो होननानै जों बिखौबो अननानै नोंसोरो होबाय लांनो नङा मोनामोन नङा 10,000खौ लानो मोनामोन आं नोंजों नांलायनानै लाबो गैया नांलायनायनि नोङो खोथा नङा बियो मिथिबाय नोङो सजनानै फना हर नोङो सिगाङाव जोङो बेबायदि सजनानि नामखौ दा जों मेरला जोंनाव बेनिफिसियारि दंमोन बिदिबा जों अननानै मानसिया गैया होननाय हिसाबैसो अननानै होदों जों बेबायदिथ' होनायनि माबायानो गैयामोन जोङो बेबायदि आदि जायोबा दा खोथाखौ बेबायदि मोनखांनायनि उनावथ' बिदि खालामबा जाया ना बुस्थुआ मोनखांनायनि उनाव नङा नोंसोरसो मोनखांनायनि उनाव लुगैजोबदों मोननायनि आइजोलै सिगां आधा फिफ्टि बेनोथ' फिफ्टि खालामगोन आंनि खोथाखौ होननासो नोंसोरो आंनि खोथाखौ मावदोंमोन मिथिबाय नै आंनि खोथाखौ मोजां खोनासं हो नों आंनि खोथाखौ मोजां खय मानि थाखाय रायलायाखै बे सजनाया मा प्रब्लेम जादों माथो रायलायाखै जोंनाव मेरला बेनिफिसियारि दं हो क'क्राझार चिराङाव मेरला बेनिफिसियारि नोंसोर बोरै हरदों जोंथ' बेयावनो होनो हायोमोन होनबा नों गैबानै जों अननानै हरलाबायनाय बे उदालगुरियाव आरो बे नोंसोर बुस्थुखौ खोथाखौ बेबायदि सिगाङाव खालामनोबाथ' नोंसोरो हरनोबो दरखार गैयामोन बेबायदि बेबायदि दायोथ' दागोआ 2 लाखनि दागो दोङो बेथ' सेकेन्ड चान्स आरो बेलेग गैखाला बिहा हा बेखायनो नोंसोरबो बुजिनांगौ मिथिबाय दायो जि जाबाय दा मावबाय नोंसोरो 50-50 जोङो लायोबा नै लादो खोनासं आंनि आरो खोथाखौ लायाबा खोनासं नोंसिनि जोङो खोथा खिन्थु आं कमप्लेन होनो हागोन नोंखौ मिथिबाय कमप्लेन होयो सोरनो होयो हो जेबो जाया नोंसोरो मावनाय समावबो नोंसोरो 10,000 जाबाय आरोबाव बेखौ लकेलावबो फैसाखौ जादोंबा आङो आरो खोनासं नोंबो आंनि दायो खोथाखौ आरो 2 लाखनि आंनि खोथा भितराव नोंसोरो लांजोबनो नोङा नागिरदों बे आंनि एकदम गाज्रि आंनि जादों आंनि नोंसोरो खोथाखौ बिदि दा खोनासं खालाम मिथिबाय आंनि खोथाखौ मोजां खोनासं नोङो हो नांलायनो दरखार गैया आं नोंनि 10,000 फैसा जायाखै सजनाया आंखौ नुबा मिथियो सजनाया आं जायाखै बेहाय सोर जायाखै सजनानाव जों फैसाखौ मिथिबाय दा नोंसोर हाबखांनायनि उनाव बेबायदि खालामनो जाया रावबो बेबायदि माबा जायाखै मिथिबाय आंनि न' गुरियावनो मोनदों सासे 2 लाख मोनदों मिथिबाय औ ओमफ्राय मा जाखो बे हा मोननाया मा होमबा जाखो बे नोङो मोननाया सन्जिनानि नामाव नोङो मानो डकुमेन्टस लांनानै मावनानै नोङो 2 लाखनि दागो फोनांनानै नों मानो फैसाखौ दायो बोनो नागिरजोबदों बेखौनो बुंलाय नोङो आंनि खोथाखौ मोजां खोनासं बिनानाव हिसाबै बुंबाय बे बुस्थुआ नोंसोरबो बुजिनो नाजा सन्जिना मावनायावबो 10,000 थांखाबाय दागोआवबो 2 लाखनि दागो जाबाय खिन्थु बियो बे फैसाखौबो जुदि एसेबो जुदि बिदि मोनाबा 50% बो जुदि मोनाबा खिन्थु खोथाया मोजां जायाखै नोंसोरनिया मा जागोन खोथाया मा जागोन जेनेबा होनलायदो नोंसोरखौ दम होनाय नङा मिथिबाय नोंसोरो इलिगेलै मावखदों मिथिबाय बिदि इलिगेल जेबो मावनाया मावाखै मोजां जायाखै बे नोंसोराबो बुस्थुआ इलिगेल खोनासं बे बुस्थुआ इलिगेल फैनाय नङा बुजिबाय इलिगेल बा हाबामोन बुजिबाय बे बुस्थुआ इलिगेल नङा
सजनाया मानो गिखो बिखो गोजौनिफ्राय इलिगेलि फैयाखै मिथिबाय औ औ गोजौनिफ्राय औ नोंसोरो लिगेलैनो मावबाय खिन्थु नोंसोरो औ गाहायाव फैनानै इलिगेल खालामगासिनो दायो मा नों बुजिदोंना खोथाखौ खोथाखौ नोङो थार्द पार्सन नों रायलायनाङा सजनानो फना सजनाखौ मानि आं बुजायगोन रायलायनाङा आं बिनि बिब' जानानै आं मानो रायलाया जानांगौ जाखो हा मा नों दा हाबसुंखो दा हाबसुंखो नों दा मा नाम नोंहा बुंलाय नोङो मा नाम आंनि नामखौ मानो नांगौ नोंलाय अवाय कमप्लेन नोंलाय सिबनाव दायो है दायो मानो है है मानो बुंनो गिदों नोंलाय हा सोरनाव कमप्लेन हैनो नागिरदों हैबानो जाबायना सोरनाव साबसे कमप्लेन है जेबो गिया आं साला ससियेल मिडियायाव होजागोन खिन्थु आंदो मिथिखा हो बारा देखायबाला मिथिबाय नोङो खोनासं सजनाजों मोजाङै फन हो सजनाजों मोजां रायलायहरनां बे लानो गोसो जादों नालाय आं बेजों मोननै खोथायाव रायलायहरगोन आं सजनानो फन हो दाबो नोङो 90,000 लांखाबाय दा स्क्रिनशट दंखायो आंनावबो दंखायो आंबो लाखादों आंनि मबाइलावबो नों 90,000 लाखाबाय नोंनो आङो 10,000 हरबावगोन आं मिथिबाय आसुरित मानसि मानि फैसाया आसरित जाखो बिनानाव खोनासं नोंसोरबो मावबाय नोंसोरबो 50% मोनखाबाय खोनासं बिनानाव नोंसोरबो फैसाया आङो मानिनांगौ बेखौ मिथिबाय मोजांनि थाखायनो बुंदों आंनि खोथाखौ मोजां खोनासं फैसाया आं हारसिं मोनजाया आं थाइसे मोनजाया आं गोजौआव हरजोबनांगौ बुजिबाय आंनि सायाव गोजौ प्रेसार फैनानै दं बुस्थुआ आं थारमाने फैसाखौ इखौ थाइसे ओरैनोसो मोनजाया कल खालामफ्लादोंमोन थारमाने नोंसोरो होमबा 2 लाख होफ्लादोंसो होमबा नोंसोरो फैसाया आं होफ्लानायसो होमबा बे चेकआ होमबा होफ्लानायसो जादों माबानिफ्राय सरकारा बेखौ ओरैनो होफ्लादों थारमाने हाग्रामाया नामा नोंसोरो बेबादिबा नोंसोर प्राइमारि ब्लक लेभेलाव लिस्टखौ हरनांगौ नोंसोर सिन्था खालामगोन मोनगौ ना मोना नोंसोर बुजिगौ फैसाखौ मोननाय एफा मानि माबानानै बेखौथ' ध्यान जोङो लायाखै रावबो नोंसोरसो मावना होदो हा नोंसोरसो सेलेक्सन खालामनानै नोंसोरसो मावना होदो होमबा बे बुस्थुआ जाबाय बिमानि फुल हा सजनावना बिमानि फुल बे जाहैबाय होमबा दा मावनायावबो 10,000 जाबाय नोंसोरो मानिबाय दे मावना होबाय जाबाय दे मानिबाय हा आङो नै बिनानाव आं नोंनि फैसाखौ एसे जायाखै आं भगबाननि कसम होनना बुङो आं जायाखै नों जानाय नोङो जायै खृष्टान दा खिन्थु नों सन्जिनायाथ' फैसा खृष्टान आं हिन्दु आं होनांदोंना भगबान होननायसो आं मिथिया आं जायाखै सन्जिनायाथ' फैसा नोङो होनांदोंना जिउमानाव नोङो सोर जानो फैसाखौ जिउमाया क्लियार खालामगोन खोथाखौ आंखौ बिदि बुंबाय ना नोङो दा जिउमाया नोङो बोरै आं जानो मोनखो नोंदों नै बुंजायाबा बोरै जानो मोनखो बियो बेनाव दाबो सोर जादों खोनासं फैसाखौ जि जाबाय जालांबाय नों मोनजादों मोनजायाखै आं बेखौ बुंनो थांला दाबो जि खालामना होबाय नोंसोरखौबो धन्यबाद होदों खिन्थु नोंसोरबो दायो बुजिनांगौ फैसाखौ 50-50 खालामनांगौ नोंसोरो नै खोनासं बिनानाव आंनि नोंनो खोथाखौ 10,000 आरो हरनो रेडि बाव सन्जिनाया मिथिबाय 10,000 आरो हरनो रेडि बाव नोङो दे नोंनि खोथाखौ खोना बे बुंबा मा बुंनो आंनि खोथाखौ खोनासं गेजेराव जेबो होना दे बुजिबाय नों आं बुंनोसै आंनि खोथाखौ खोनासं गेजेराव माने सिगाङाव क्लियार जाखादों माबाखौ सजनाजों क्लियार जाखादों बुस्थुआ बेबायदिबासो हरनो हागोन नङाबा जोंना मिलाया अंकआनो मिलाया माने गोजौनिफ्राय बियोसो हरखानाय नोंसोर बेबायदि खालाम होमबासो हरगोन न'आव हरनो बुजिबाय बे सिंनिफ्राय फैखानाय बुस्थुआ दा बेखौ बेखौ नोंसोरो चेक मावनायनि सिगाङावनो चेक हरनायनि सिगाङावनो बे आगोलावनो डकुमेन्टस लानायावनो नोंसोरो क्लियार खालामनांगौमोन नोंसोरनिफ्राय जोङो नङा इसांखिनि थाखाखौ नै जों बिनानाव लांफिनगोन नै बिनानाव बे बुस्थुआ बेखिनिखौ नोंसोरो क्लियार खालामनांगौमोन मिथिबाय नै बहुत आंनि गोदोर खोथाखौ दागो बे 2 लाखआ आंनि खोथाखौ खोनासं बिनानाव नै खोनासं मोनसे खामानियाव थाङोबा बे बुस्थुआ क्लियार खायसो हरदों क्लियार नङाबा जोंबो बेखौ हरामोन बुजिबाय आंनि खोथाखौ खोनासंनो बुंनो नागिरदों दा जुदि फैसाया क्लियार आङो बुङाबा आं बिहरनायनि अधिकार गैयामोन दा सजनाया बिदि बुंबाय एथ' आराम जोंनो बेनो लोमजादों हिसाबै 60-50 लादों होनबावबाय आं नै लोमजादों हिसाबै आं बुजिबाय दा बेबायदि खालामनाङामोन सजनायाबो जों बिदि क्लियार काट लोमजानाय होखानाय मानाय इफोर खोथाया जिउमानि बानायनाय खोथा इफोरो सन्जिनानि खोथा नङा दे आं बुंखायो इफोरो नोंसोरो जिउमादों मा रायलायदों मा रायलायाखै जिउमादों मा थगायजादों इयो जोंदो लोब्बा गैया इदो खोथा गैया मिथिबाय जिउमाया थगायदो जोंखौबो मानो थगायनांगौ बियो 10,000 फैसाखौ मानो लांनांगौ बियो नोंसोरथ' मावनायाव नोंसोर थाइसेबो मोना दे मावनानै होबाय दे आच्छा थिगासे मावना होबाय 2 लाख हाबबाय 2 लाखआव नोंसोर 1 लाख लानानै मानसि जानांगौ नोंसोरो बेबायदिथ' नोंसोरो बिदि जर जबस्तिथ' नोंसोरो बिनो मोना नोंस्राथ' बिदि राइट्स गैया बिनायनि नोंसोर बायदि मानसिनि थाखायनो प्राइमारि लेभेलाव बिदिनो गाहाय लेभेलाव बहुत हामा गाज्रि थासारि सोमजियो मिथिबाय नै खोनाबाय बिनायनि राइट्स बेखायनो गैया नोंबो बुजिनांगौ बिनानाव दायो जोंबो खोनासं गुरैयैनो बुंदों दासिम नै गुरैयैनो बुंदों खोनासं बिनानाव बिनायनि राइट्स गैया आंबो होनायनि राइट्स गैया होनबा आङो हरानो नोङो सिन्था खालाम बिनानाव एफा बुरजा मानसि 5,000ल' मानसिमोन बिटिसिआव एथ' मानसि दं होमबा जोंना माबायदि केपेसिटि दं सिन्था खालामबाय बेबायदि मिलायनायखायसो हरखादों सजनाखौ दा सजना हाबनायनि उनाव बेबायदि खालामनांगौ
जेरावबो बेबायदि साथाम साब्रै रानना लानो गोनाङानो जायाखै माथो 2 लाखखौ हा आंनि नोंसिनिया मा बुरियावनो मोनदों 2 लाख निजेनो 2 लाख मोनजोबदों बे प्राइमारिनिफ्राय फैनाय बुस्थु जोंना बे प्राइमारि फैयाखैना नों खोथाखौ बुजिना ला आं दा फैसाखौ आं फरायनांगौ होमबा सजनानिखौ नोंसोरथ' सजनाया मावनाय समायाव बिदि बुङाखैमोन ना नङालै सिस्टार बुंदों हा बुंदों बे सजनानो बुङाखै मोजां नोंसोरो बुं दा खोथाखौ हाबनाय उनाव बिदि खालामना स्पस्ट' बियो फार्स्टआवबो नोंसिनि ग्रामिनाव सोदों हो बियो मिथिखायो आदा हाबानो आं हरगोन होनखानाय खोथा मिलायखानाय जों खोथा मिलाया बेनो फन हरामोन ना आं मानो फन हरबाय थानो बारे बारे खोथाखौ बुजिया आं थैनांगौ जानानै फैगोन दा फैसाखौ दा नोंसोर दासिम बेलेगनिफ्राय मोनबावाखै नोंसोरो सन्जिनाया खमसे खम नोंसोरखौ अननानै आं हरबावदों आं हर होनदो 50%खौ हर जेबो नङा बिसोरबो मावना होदों बिसोरनो 50% हर 1 लाखखौनो हर 10,000खौ नों सिन्था खालामबाय थानाङा 10,000खौ बाद होनानै 1 लाखखौनो आं होमबा बिसोरनो नै नोङो बिनानाव हर होननानै आं बुंदों मिथिबाय दे बिनानाव आंबो बे माहाजोन जाया आं बे बुजाना माहाजन जाया नोंबो माहाजोन जाया बुजिबाय खोथाखौ बेबादि खालामदोंबा सजनावबो हाबा नांगोन खिन्थु गिर्जायाव हाबो दा डाटाफोरा बेबो थागोन बेबो सन्जिनासो थागोन 2 लाख लानायनि बेबो गिर्जायाव हाबो दा बेबो बेबायदि थगायदों दा बेनावबो नांनाय बे फैसाखौ आं भरिग्रा बेबादि खालामदों दा बेयो एफा मिसुलिया खालामदों खोथाखौ मानो दा लाजिदों सजनाया रायलायनो नोंसोरसो बुजिबाय खोथाखौ फार्स्टनिफ्रायनो मिसलिया खालामगासिनो मिसुलिया मिथिबाय आं खालामाखै आं नोंसोरो क्लियार काट बिउरि बानायनानै नोंसोरो बेबायदि खालामनो नागिरदों नोंसोरो नै मिथिबाय सिस्टार हो आं मिसलियाबा सजना रायलाय लावदाव रायलाय सजनाव सोंना क्लियार खोथाखौ होमबानो बुजिगोन बे आं जुदि नोंसिनाव आदि आदिबा मा नां मैयानो फैसाखौ होखायो बुजिगासिनो नोंसिनिखौबो नोंसोरनि टारगेटखौबो आं आं बुजिगासिनो बायसान्स जुदि आदि बुंदोंबा आं सजनाव मानो फन हरनो दरखार गैलामोन ना खोथाखौ बुजिना ला क्लियार खादोंमोन बे बुस्थुआ बेबायदि सजनायाबो बारे थांनाय जादों खेबनैसो थांनानै बुंदों सजना बेबायदिखा क्लियार आरो सिगाङाव सोदों ओंखारो आरो जों नोंसोरो चेकखौ लानानै चेक एसपिआव मोननायनि दाख्लै उनाव नोंसोरो फैसा मोना जाजानो गिनानै नोंसोरो बहुत माबा खालामदों ना नोंसोरो हा बे चेकखौ जों केन्सेल खालामनो हागौमोन ना बेबायदि मोनाबा फैसाखौ जुदि जोंबो 50% मोनाबा जों बे चेकखौ केन्सेल खालामगौमोन केन्सेल खालामजागौमोन जोङो थाइसेबो नांस्रायामोन आरो दागोबो लायामोन आंनि खोथाखौ खोनासं हो नोङो दे दागो लानो दरखार गैयामोन नै मिथिबाय खोनासं आदा जोङो दागो लानो दरखार गैयामोन नोंनि जायगायाव नोङो राइट दं हो आंनि जायगायाव आं राइट दं हो दे नोङो बुंदो दे सैथो बाथ्राखौ सजनाया मानो रायलायनो लाजिदों दा होमबा बुंलाय लाजियाखै मानो लाजियाखै लाजिदों सन्जिनाया सजनाया मानो मानो लाजिदों दा लाजिनांगौ होमबा जाखो मानो लाजिनांगौ जाखो फनखौ होलाय मानो फनखौ होआ होमबा बे नोंसोरनि बेबायदि मेन्टेलि प्रेसार होनायाव नोंसोरो इसां बारे बार 50 बार गाहाम नोंसोरो मियाबो बेसां प्रेसार होदों आंनि खोथा मोननानै बियो फैसा हरदों नोंनो मिथिगौ नोङो हा अननानै आङो हरना हो 1 लाखखौ हर 50-50 खालाम बिसोरबो मावना होबाय आচ্ছা दे थिग আছে हर 2 लाख गाहाम फैसाखौ इसोरबो नङा मावना होदों बिनानाव हर खोनासं नोंनि बेबादि खोनाबा 10,000खौ बिनानाव नोङो हो सानबाय खोनासं थानांला बे होननानै आंनि खोनासं पारमिसन मोननायाव बियो हरदों मिथिबाय आंनि खोथाखौ खोनासं हो जोङो बेबादि खोथाया मिलायलायाबा जोंनाव मेरला बेनिफिसियारि दं जों मानो होनो हागोन सिन्था खालामलाय जों अदालगुरियाव मानो हैगोन होमबा नोंखौसो मानो होआखै जों मा मिथिगौ सन्जिनानि डकुमेन्टसखौ माबायदि लांनो मोननांगौ नोंसोरलाय हा बेसेबा गोजोन नों बबे जायगानि मानसि नोंलाय बबे जायगानि मानसि हा आं नों बबे जायगानि मानसि सन्जिनानि जायगानि मानसि आङो सन्जिनानि बिब' आङो जुदि नोङो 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 सन्जिनानि दे नै मोनसे खोथा नोङो आं मेरला मानसियानो दङमोनबा आं नै नों मानो सन्जिनानिखौ आं नै लांनाय दे बुंलाय हा आं नोंसोर मानो लाङाखै एसेबा आं गोलाव लामा लानानै माबायदि साबा मानसिनि नोंसोर बोरै चेक बनायना हरनो मोनखो नोंसोरो नङा आंनि खोथा खोनासं बिनानाव आं मोनसे खोथा बुंनायसै आंनि खोथा खोनासं नोङो रागा जोंनो आंबो रागा जोंना बुङो रागा जोंनायनि बे खोथा बुस्थुआ नङा नोंबो बे बुजि बुस्थुआ आंबो बिपिएफनि मानसि मिथिबाय आंबो बिपिएफनि मानसि नोंबो बिपिएफनि मानसि मिथिबाय जोङो एक जानानै खामानि मावनांगौ दे बेबायदि नङा अयथासार खालामनाङा बेलेगखौबो आं मिथिबाय अयथासार खालामाखै बेखौ जिउमाखौ क्लियार काट बुंखादोंमोन बुस्थुआ हा जिउमाखौ बिदि क्लियार काट जिउमा बेबायदि नङा जों उदालगुरियाव थांदों होननानै मेरला दं क'क्राझाराव जों मेरला होनो हायो बेनिफिसियारि नोंबो सिन्था खालामला बिनानाव जों खोथाया मिलायनायखायसो उदालगुरियाव हैदों जिउमादों नों मा रायलायदों बेखौथ' जों मिथिया हा जिउमाजों मा लोब्बा जानानै नोङो बेबायदि इसां गोजाननिफ्राय मावना लांखो जिउमायाबो थगायनानै मावना हरबाय थगायनानैसो बे थगायनाय माने बुस्थुआ डकुमेन्टखौ कालेक्ट ओरैबायदि खालामनानै हरदों बियो जिउमाया जों जिउमाखौ सिनायो 100% जिउमाया नालाय थगायदो जिउमाया आंनि सिगाङाव बुंनो हानाय नङा दायो मिथिबाय नोङो सजनानो खेबनैसो आं जेबो प्रेसारा मेन्टेलि आं सजनाखौ बुंगोन सजना जुदि नों लानो लुबैदों सन्जिनाखौ दा नोंसोरो बिदि फैसा बिबाय थानानै मेन्टेलि प्रेसार होबाय थायोबा आं हले एक्सन लागोन मिथिबाय दे मा एक्सन लाबानो जाबाय आं खोथाखौ खोनासं आङो जिउमाखौ जिउमानो सजनाखौ खेबनै रायलायगोन आं फैसाखौ लानो लुबैदों ला सजना नोंबो गिर्जायाव हाबो दा नोंबो सैथोखौ नुगोन आंबो सैथोखौ नुगोन बुजिबाय बेबादि एथ' मिसुलिया खालामदोंबा फाबा आंनाव नांगोन बा बेनाव नांगोन मानि फैसाजों फाब बिलाय मानि आंबो फाब आंबो आंबो नोंसोरो आंबो 2 लाख फैसा मावना होनानै नोंसोरो 1.5 लाख फैसा लांनो नागिरनाया नोङो आंनि थाबा माथि नै नांगोनलै बिनानाव माथि नांगोन मा आंनि देलाय बुंलाय
आंनि खोथाखौ नाय आं बे फैसाखौ थाइसे मोनजाया मिथिबाय आङो आं गोजौआव होजोबनांगौ खोनासं आं खोनासं गोजौआव होजोबनांगौ आं दा बेखौ आङो फेक हरा फैसाखौ आं दासिम आङो रावनियावबो आङो जेबो बुङाखै दे नोंसिनि खोथाखौ आं खोनासंनानै थागासिनो मिथिबाय आं बाहेराव उल्लेख खालामाखै नोंसिनि खोथाखौ दे दाबो आंनो मिथिबाय नै खोनासं आं नोंनि फैसाखौ नांगौ दे आंनि खोथाखौ मोजां खोनासं बुंनो ला हो मोजां खोनासं बेबो बे फैसाखौ लाना मा जाया आंबो गरिब जाया बे फैसाखौ लाना आं फरायनांसिगोन बे फैसाखौ बुजिया होमबा बे 50,000 आं फरायनांसिगोन दा 50-60,000 आं फरायनांसिगोन बोरै फरिनाङो बुजिबाय नोङो बोरै मा फरिनाङो नोङो फरायनाङा आं गोजौआव हा अलरेडि बेबायदि खोथाखौ मोजां खोनासंना ला नों बेबायदि रायलायनाङा आं नोंजों मोजां रायलायदों बिनानाव हिसाबै रिसपेक्ट दे खालामहरदों आंबो नायगोन दे आं नोंसोर औ बोरै माहा फरिनांगोन आंबो खबर लागोन नङा माने हा बुस्थुआ गोजौनिफ्राय खोनासंखागौ गोजौनिफ्राय बेबायदि फैनाय नालाय बेबायदियावसो जोंबो सेकखौ मोनदों आरो नोंसोरबो बिनानाव मिथिबाय मोजाङै मोजां दायो मानिलायदो मिथिबाय अननानै मानिलायदो नोंसोरखौबो आं बुंदों मोजाङैनो रागा जोंलायनो दरखार गैया नोंसोरनो 10,000 हरबावगोन नोंसोर 1 लाखखौ लादो 50% आरो सन्जिनानियाव 1 लाखा खिन्थु थानांगोन आं बुंखादों दे लाबाय जुदि दे नोंसोरो दे मानिलायाबा दे खिन्थु नै आं एक्सन खोनासं लागोन मिथिबाय दे बुजिबाय नों एक्सनखौ सिगिबाय नाङा आं जेबो गिया आं खिफिबो सिगिनायनि गिया खोथा एक्सनखौ नङा आं सिगिनायनि खोथा जेबो नङा गिया बेयो मिथिबाय आं जेबो गिया नोंसोरो इलिगेलै आङो मावखादो बेखौ इलिगेल नङा बेबादिबा फैसाखौ मोनखाया बे इलिगेल बे दुनियावनो रावबो सैथोजों थाङा एसे इलिगेला थांखागोन बुजिबाय नों खोथाखौ बुजिना ला नों दायो 5,000 बानायनाय नोङो समायावथ' नोंसोर थिग मावदो दे खिन्थुबा नोंसोर दायोसो बे नङा सफायखांनायनि उनाव नोंसोर बिनानाव मानो लुबैदोंबा बिनानाव नोंसोरो हा खोथाखौ आंनि खोथाखौ नों गाज्रि साननाङा रागा जोंनाङा हो गाज्रि साननाय नङा 5,000 आं नै बहुत धर्ज 5,000 दंगासिनो आं 5,000 खोनासंगासिनो नोंसिनि नोङो मेन्टेलि खोनासं प्रेसार नोङो होनायखौ आं खोनासंगासिनो मिथिबाय आं मेन्टेलि मा प्रेसार होदों जेबो मेन्टेलि जायाखै बेयाव मेन्टेलि जेबो प्रेसार होआखै आं माने फंनैसो रायलायगोन आं बेफोराव हो आं बिब' बिनि बेफोराव आं हो फिसाजो बायदि फेदेरदो बिसोरखौ नों गम दोङो हा आं जेबो मिन्थिया नोंसोर फेमिलि मेटाराव आं हाबनो नङा आं होमबा खेबनै रायलायगोन नोङो लाउदाव हो आं लाउदाव खेबनै रायलायगोन आं दोनगोन ओमफ्राय नों लाबो दे मा खालामो नोंसोर आं खेबनै सजनानि खाथियाव होना हो लाउदाव रायलायगोन आं दे खिन्थु नोंसोरो बिदि मेन्टेलि प्रेसार होबाय थायोबा आं हले जेबो मेन्टेलि प्रेसार होआखै आं नों